लोगोफोर गोदान भिडिअ फिन बरायफिननाय थाबाय आं दिनै बल खेला नायनो थांनो नागिरदों फानसालि गामिनि नामा फानसालि दिनै फाइनाल जागोन आरोना 10 दिनसो जाबाय खेलाया ओमफ्राय दिनै फाइनाल 10 दिनसोब्लाबो आङो 10 दिनबा थाङाखै सोर जिथिदों सोर जिथिवा मिथिया दा फाइनालाव सोर थांदों सोर थाङाखै आं बुंथ'नो हाया बेयाव थांनासो मिथिगोन बिदिब्ला लोगोफोरा नायलांबाय थादो भिडिअखौ माबादि जागोन ना मा होनो आरो सोरबाफोर आंसो भिडिअखौ नायसनबायदोंब्ला साबस्क्राइब खालामना ला जाहाथे आं गोदान भिडिअ नागिरबा डाइरेक्ट नटिफिकेसन थांनाय बादे अल बटनाव दाबायना होदो ना मा होनो लोगोफोर बिदिबा सल' नायलांबाय थादो ना मा होनो Denggo Allah side Sona Pitor लोगो मोनबाय माथो Sona Pitor लोगोफोर सफैबाय आं फानसालि होननाय जायगायाव नै फिल्डआव दंफैयो आं रेडि जाहांबायनो कमेडिनायफोर प्लेयारफोरनि मुंफोरखौ होनगासिनो दं गोसोम पार्टिया सैबारि जाहैदों सैबारि बुङो गामिनि नामखौ ओमफ्राय बै गुफुरा जाहैदों बलेखामारजों सैबारि जाहैदों आरोना खेलाया जागोन आरो RGB भाइया एसे साहा लोंहोगासिनो दं ओंखायनो आं केमेराखौ हमथ'दों आरो जोंहा नै गेदेर आलासिफोराबो जिरायगासिनो दं जोंहा नै एबसुनि प्रेसिडेन्ट निलु बसुमतारी मानगोनां बिथाङाबो दं आरो जोंहा नै माइकेल भाइ दङ आरो जोंहा नै लखिपुर आनसलिकनि नै साहित्य सभानिफ्रायबो दं आरो नै लखिपुर थानानिफ्रायबो प्रेसिडेन्ट दं जोंहा माबानि गासिबो नै दङ लोगोफोर जोंहा नै आदा बेनो सेक्रेटारि बे खेला जागानानै दंना जाहाथे माने आदायानो सेक्रेटारि जाहैदों ओमफ्राय सानबेसे जाखो आरो लोगोसे बे आनसलिक खेला ना मा खेलायासो फोरमायना होदो आरो जोंना सिगां खुलुमनाय थाबाय आंनि मुङा जाबाय दावहारु हाज'वारि जों बे खेलाखौ बेबायदिनो उइकलि मेट्स होननानै फाथिनाय जादों बे जोंना बैष्णबपारा इउथ फुटबल कमिटि दानाय जादों जोंना थांनाय बोसोरनिफ्राय 21निफ्राय जों खेला होबोदों देग्लाय सेकेन्ड खेला जोंना बे खेलाया 31 आगस्टनिफ्राय स्टार्ट जादों नै 16 सेप्तेम्बर दिनै जोंना खेला जोबहैदों गेजेराव सानसे द्रप थानाय जादोंमोन आरो बे खेलाखौ जोङो बेबायदिनो रायजोफोरनि जगदानजों होनाय जादों जाहाथे फैगौ जेनेरेसन आरो दानि जि सेंग्राफोर दं जाहाथे एसे खेला दुलायाव स्पर्ट्सआव आगबारिलांनो हाथों जोंनि रायजोनि मानसिफोरा बेनि थाखाय होनाय जादों आरो बे खेलाखौ आरो दा फाइनालाव सोर गामिया थांखो फाइनालाव बर्तमान गेलेनानै दं गलायखामार जोंनि ओरै खाथि सानजानि गामि जाहैयो गलायखामार FC आरो मोनसे अपोजिट टिमा जाबाय सयबारि बेयो जोंनि सोनाब फारसे सयबारि टिमा जाहैदों ब्लेक हम होननानै गेलेदों आरो गोजोन थाबाय आदा गरसे जाबाय दायो गुफुर पार्टिया जाबाय आरोना सैबारिया सोबाय गरसे बक्स खाथियावनो हेम जादों एसेनि थाखायनो पेनाल्टि जासिगौमोन जायाखै ओमफ्राय बक्सनि आउटआव जाहैदों गला
गलखौनो होबाय लोगोफोर माने द्र' जाबाय दासो आरोना सैबारिखौ होफिनबाय लोगोफोर खेलायाथ' जोब्बाय द्र' जाहैबाय दा टाइब्रेकार जासिगोन आरो टाइब्रेकार जानायखौ देखायसै आङो गामोन नायदो लोगोफोर टाइमा गैथारलामोन मात्र 2 मिनिटफोरमोन आरोना ओमफ्राय कर्नार जादोंमोन आरो बला कर्नार जानानै ओमफ्राय कर्नार जोनायाव बे गाव किपारब्लाबो माने बिजा थांनानै आरो थाहैनानै बिनि आथिङाव नांनानै आरो बला गोफाबनोसै मात्र 2 मिनिटथारमोन बियो गोग्गाथाव आरो दिनैनि खेलाखौ नायनानै बिराद मोजां नांदों आरो फंनैसो होनदो खुसिखौ आरो दिनै 2 मिनिटनि थाखाय गल सोदों मोजां नांदों टाइम गैयामोन 30 सेकेन्ड दंमोन ना थ' आं सानबाय कर्नार जादों बे लास्ट अपरचुनिटि ओमफ्राय थांनानै जुदि गल जानोबो हागौ आरो बादे टाइमाव बारा जायो बादे टाइमाव बहुत डेन्जार मुभमेन्ट इफोरो बादेयाव बारा गल जायो बेखायनो साननानै थांदोंमोन आरो आं साक्सेस जादों बिराद मोजां नांदों आंबो बिराद मोजां नांदों थिगानो दं टाइब्रेकाराव जिसिनायसै आरोना द्र' जाखांनानै टाइब्रेकाराव जिसिनायसै बिराद मोजां नांदों दै जोंखौबो